राजखान्थियाव खन्थाइखौ लिरदों सिमांसा मुसाहारि। राजखान्थियाव जानांगौ बोथोराबो बिदि थाब थाब महर सोलाया। जेरैबादि राजखान्थियाव हमस्लाबहायै थाब थाब महर सोलायो। सोर राजखान्थिगिरिया सोरनि सुथुर, सोर राजखान्थिगिरिया सोरनि लोगो हमनो हाया राजखान्थिनि खेलायाव। सोरनि खोथाया बेसेबां सैथो, सोरनि खोथाया बेसेबां नंखाय रावबो रोखा बुंनो हाया राजखान्थियाव। सरासनस्रा सुबुंफोरासो अराय समनि थाखाय गावजों गाव पार्टिखौ लानानै एना एनि जालायबाय थायो। नाथाय राजखान्थिगिरि नेताफोरा दसेनो लोगो जालायफिनो। आसामाव डक्टर हिमन्त बादि, बिटिसिआव हाग्रामा बादि सियाल आखुनि राजखान्थिगिरि रावबो गैया। मा समाव मा थिरांथा लानांगौ, मा समाव माबादि महर सोलायनांगौ बेफोरनि फारसे मोजांनो रोंगौथि थाग्रा। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नाथाय रावबो बिनिफ्राय गोसो जाब्लानो बारग'ना थानो हाया हाजारखि नाजाब्लाबो।